खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 आगस्ट शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गोदान मुवा बेसाद सोरजिनायनि फारसे मोजां सान। गोदान मुवानिफ्राय नखरा मुलाम्फा जागोन। गोसोनि साननाया उदां जागोन। वृष राशि। सांग्रां जा। मोजां खामानियाव लोगोजों फान्दाय जागोन। खामानि जाफुंसारनायनि फारसे दिनैनि समाव गोब्राब जानो हागौ। मिथुन राशि। नखराव गोबां रांखावरि फैनो हागौ। बेफार फालांगियाव रां मुलाम्फा जानो हागोन। फालांगिनि गेजेरजों नखरनि आंखालखौ सुफुंनो हागोन। कर्कट राशि। बेसेन गोसा समखौ ओरैनो थांगार होगोन। समजों आवगायफानो हानाय नङा। गावनि मावनो लानाय थांखिनि फारसे मिन्थिनाय नङा। सिंह राशि। बिब' बिनानावनि गेजेराव गोबां अनलायनाय फैगोन। बिब'नि सुखुआव गोबां रंजानाय फैगोन। मोजां खामानियाव बिब'खौ मदद होगोन। कन्या राशि। दावबायनायनि फारसे मोजां सम। दावबायनायजों गियान सोरजिनो हागोन। नखरनि सोद्रोमाखौ लानानै गुबुन जायगायाव दावबायहैनो सानगोन। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ मोजां जानाय नङा। फिसा जेंनाखौ लानानै सानैनि गेजेराव नांलायनाय फैगोन। दुखुजों सम बारहोनांनो हागौ। वृश्चिक राशि। नखरनि मोजां बेसादा खहा जागोन। हरखाब खहा जानायखौ गावनो गाव मिथिस्लाबनाय नङा। मुवा बेसाद बाहायनायनि फारसे सांग्रां जा। धनु राशि। नखराव मोजां गोरोबलायनाय फैफिनगोन। माबा मोनसे थांखि लानायखौ जयै मावफुंनो सानगोन। गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायगोन। मकर राशि। गोसोआव गोबां अहंखार जागोन। गावनि खोथा बायदियै खामानि मावगोन। गोब्राब खोथा बाथ्रानि थाखायनो गुबुनजों गाज्रि मोनजानो हागौ। कुम्भ राशि। गोसोआव हरखाब गिनाय फैगोन। गिनाय मेवनायजों गोसोआ जेरावबो गोजोन गैयै जागोन। उसुखुथु गोसोआ खामानियाव जनाय नङा। मीन राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। देहायाव जाफ्लेबाय थानाय बेराम आजारा नुजाथिनो हागौ। गावनि देहाखौ जोथोन लाखिनाया साबसिन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।